गलाघाट जिल्लानि बर'फोरनि थाखाय दिनैनि साना मोनसे दुखुनांथाव सान। गलाघाट जिल्लानि धनस्री महकुमानि नयाजान गामियाव रायजो जानाय अर्गेश्वर बसुमतारिया दिनै 95 बोसोरनि बांसिन बैसोआव दिनै रुंसारि जायो आरो बिथांनि रुंसारि जानायाव जोङो गलाघाट जिल्लानि बर'फोरजों लोगोसे बर' माहारिनि थाखाय मोनसे सुफुंनो हायै खहा जाबाय होननानै जों बुंनो नांगोन। बिथाङा 1977 मायथाइयाव गलाघाट जिल्लायाव बिथाङा गवालपारानि माजपारा गामिनिफ्राय फैनानै रायजो जासिनदोंमोन आरो बे रायजो जासिननाय समनिफ्रायनो बिथाङा सासे समाज सिबियारि, समाजनि सासे सांग्रांथि, समाजनि फारसे मोजां सानग्रा मानसि हिसाबै बिथाङा गलाघाट जिल्लायाव बर' समाजखौ जौगाहोनो थाखाय, बर' समाजखौ मोनफ्रोमबो बिथिङाव गुबुन समाजजों समानै आवगायलांफानो थाखाय बिथाङा गोबाव खामानि मावदोंमोन आरो बिनिनो बिदिन्थि हिसाबै बिथाङा 1986 मायथाइयाव गलाघाट जिल्लायाव बर' राभा समाज संस्कारनि मोनसे आफाद दादोंमोन आरो जाय बर' राभा समाज संस्कार आफादा गवालपारा जिल्लायाव थानाय 12 दल बेनि उन लानानै दाजानाय आरो बे बर' राभा समाज संस्कारनि गेजेरजोंनो बिथांमोना गलाघाट जिल्लायाव थानाय गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय क'क्राझार, बङाइगाव, दरं, लखिमपुर, कार्बि आंलं, कामरुप बे जायगानिफ्राय रायजो जाफैनाय बे बर' न'खरफोरा जाहाथे मोनफ्रोमबो बिथिङाव जोंनि समाज बेब'स्थाफोरा जाहाथे इउनिफर्म जायो, बेनि थाखाय बिथांमोना बे आफादखौ दानाय जादोंमोन आरो बे आफादनि गेजेरजों बिथांमोना बर' हारिनि हाबा हुखा, थैनाय थांनाय, समाज बेब'स्था, आसार खान्थि गासैखौबो बिथांमोना स्र' खालामनानै दैदेनलांदोंमोन। बेनि अनगायैबो गलाघाट जिल्लायाव बर' थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफाद, बर' आइजो अनसाय आफाद, बर' खौसेथि सुबुं आफाद बायदि आफादफोरखौ दाफानाय बिथाङा गोख्रों बिफाव लाफादोंमोन आरो लोगोसे गलाघाट जिल्लानि बर' राभा संस्काराव बिथाङा आफादगिरि महरैबो बिबान लादोंमन। बेनि लोगोसे धुपगुरि गोजौ फरायसालि बेनिबो बिथाङा गायसनगिरि आफादगिरि जादोंमोन। बेनि लोगोसे प्रफुल्ल महन्तनि सरकारनि समाव आसामाव एजिपि सरकारनि दिनाव बिथाङा धनस्री महकुमा एसटि वेलफेयार बर्डनिबो बिथाङा सासे मासिगिरि महरै बिबान मोनदोंमोन। बेनि अनगायैबो 1999 मायथाइयाव जेब्ला बानेश्वर बसुमतारी आरो रुपनाथ बसुमतारी बिथांमोननि दैदेननायाव गुवाहाटीनि ट्राइबेल रेस्ट हाउसआव दुलाराय बाथौ धोरोमारि गौथुम होननानै जोंनि मिरु बाथौ धोरोमारिफोरनि गेजेराव मोनसे आफाद दादोंमोन। बे धोरोमखौ सामलायनो थाखाय बे आफादावबो बिथाङा बाहागो लादोंमोन आरो बिथाङा गलाघाट जिल्लानिफ्राय बे बाथौ धोरोमारि गौथुमाव सासे मावफुं सोद्रोमा महरै बिथाङा दैथायहरजादोंमोन। बेनि अनगायैबो बिथाङा बर' समाज जौगानायनि थाखाय बे ओनसोलनि गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव खौसेथि आरो बे आसाम नागालेण्ड बर्डार ओनसोलनि जिहेतु जोङो सीमा ओनसोलाव रायजो जानानै दं बर'फ्रा, बेफोरनि मोनफ्रोमबो बिथिङाव शिक्षा, समाज, धोरोम, समाजनि माखासे आब्रुथि बेफोरखौ रैखाथि खालामनाय, जौगाहोनायनि बेलायाव बिथाङा मिरुनि जोंनि बर'नि दैदेनगिरि बिथांमोनजों ज' जानानै बिथांमोनजों मोनसे जगाजग लाखिनानै गोबां खामानि मावदोंमोन आरो बिथाङा दिनै रुंसारि जानायाव आं सानो बे धनस्री महकुमा एबा गलाघाटनिल' नङा, समग्र बर' माहारिनि थाखायनो मोनसे खहा आरो बे खहाखौ जों हयथ' सुफुंनो हानाया गोब्राब। मानो होनोब्ला बिथाङा, आं मिथियो बिथांजों रायज्लायनो मोननाय बादिब्ला बिथाङा गुवाहाटी गोजौसिन बिजिरसालियावबो बै समनि तामुलपुर समस्तियाव MLA जालांनाय भुपेन नार्जी बिथांजोंबो ज' थाफानानै गुवाहाटी बिजिरसालियाव माखासे बिथाङा खामानि मावफादोंमोन आरो बिनि अनगायैबो बिथाङा गोबां बेबादि खामानि मावनाय बिदिन्थि दङ, जाय बिदिन्थिफोरखौ दिनै जों रोखायै बुंजोबनो हानायनि माबा गैया। आं मिजिंथियो बिथांनि जिउ सोलेरा स्वर्ग जाहाथे आलो गोजोनै थाहैनो जायगा मोनो आरो बेनि थाखाय बे आफा आनान गसाइ बोराइ बाथौनि सेराव आं दिनै आर'ज गाबो आरो बिथांनि सारदनि समाव जाहाथे बयबो जोंनि बाथौ धोरोमारि गौथुमनि लोगोसे गुबुन गुबुन आफादफोरनि दैदेनगिरि जोंनि समाजफोरा जाहाथे खौसेयैनो बाहागो लानानै बिथांनो बे हाबाफारिखौ जाफुंसार होयो आरो दिनैनि हाबाफारियाव बिथांखौ जोबथा बिदाय होनायाव जोंनि गलाघाट जिल्ला बाथौ धोरोमारि गौथुमनि आफादगिरि दुगाराम बसुमतारीजों लोगोसे बाथौ धोरोमारि गौथुमनि मिरुनि गोबां
आरो जिल्लानि दैदेनगिरि बिथांमोन दंमोन। खौसेथि बर' सुबुं आफादनि गलाघाट जिल्ला कमिटिनि आफादगिरि मुकुन्द बसुमतारी, मिरुनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि कातिराम तुलसियारि, मिरुनि सासेबाव बिबानगिरि आरो सासे लिरगिरि खौसेथि बर' सुबुं आफादनि थुनलाइ नेहाथारि महेश्वर बसुमतारी, धनस्रि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिबेकानन्द बसुमतारी नेहाथारि बिनन्द बड'सा आरो जिल्ला परिषदनि सोद्रोमा बबिता नार्जारि, लोगोसे गोबां आफादफोरनि जोंनि एबसु, बर' थुनलाइ आफाद, बर' आइजो अनसाय आफाद, गासैबो आफादनि बिबानगिरि बिथांमोना बाहागो लादोंमोन आरो उननि समावबो बिथांमोना जाहाथे बिथांनि सारादुखौ बयबो मदद हेफाजाबनि गेजेरजों मोजाङै खालामनो जों नाजायो आरो बिथांनि थाखाय आं खावलायदों दिनै बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ बाथौ धोरोमारि गौथुमनि बिबानगिरि बिथांमोनखौ जाहाथे जों बिथांनि जिउ जारिमिनखौ गोसोखां महरै लाखिबाय थानो हायो। बिनि थाखाय गांसे जाहाथे गोसोखां बिजाब जोङो सारादुनि दिनाव बिसम्बि गांसे जाहाथे दिहुननो हायो, बेखौ गोसो होनो थाखाय आं बयखौबो खावलायदों।